खुलुमबाय गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंदिनि। थांनाय सानखालि आसामनि गिबि मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नैथि खेबनि थाखाय समायखिरा लादों। बिथांजों लोगोसे 4 एमएलएफोरा मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बिथांमोननि मुङानो जादों अतुल बरा, शरण बर', रमेश्वर थेलि, अन्जना नियक। मख'नो गोनांदि बेनि गेजेरावनो जोंनि बर' हारिनिफ्राय बिपिएफ दोलोनि दैदेननायाव 47 नं माजबाद बिधानसभा बियाबनि एमएलए शरण बर' बिथाङा गावनि बिमानि रावजों मन्थ्रि महरै समायखिरा लायो। माजबाद बिधानसभा बियाबनि एमएलए शरण बर' बिथाङा थांनाय समफोराव 6 दाननि थाखाय मन्थ्रि मोनदोंमोन, नाथाय आरोबाव बिथाङा थांनाय सानखालि मन्थ्रि महरै समायखिरा लाबावनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय सानखालि गासै 111 एमएलएफोरा समायखिरा लादोंमोन। जर'खा बाथ्रा दि थांनाय सानखालि बिथां शरण बर'खौ आसामनि केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लानायखौ बर' रावजों लानाय नुनो मोन्दों। एरैहाय बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो मोनसे गिथावना थासारियाबो सोमजिखांदोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हाबाफारियाव पुलिसआ सासे सुबुंनिफ्राय थरब्रै गुलिखौ बोखांनो हायो। आथिखालाव मा जाहोनाव गुलिखौ लानानै फैदोंमोन बेनि मोजाङै रोखा मोनथिनो मोननाय जायाखै आरो जाय सुबुङा गुलिखौ लानानै फैदोंमोन बै सुबुंखौ पुलिसआ खायो। नीट आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे जर'खा खौरां। नीट इउजि 2026 नि आनजादखौ बोखारना होफिननाय जाबाय। आनजादखौ पेपार लिक जानायनि जाहोनाव बोखारना होदों होनना मोनथिनो मोननाय जादों। मिरुआरि बर्डआ थाबैनो गोदानै आनजादखौ फोसावगोन जाहाथे फरायसाफोरा आनजादखौ मोजाङै होफिननो हायो आरो बे जाथायखौ गोथौयै नोजोर होनानै सिबिआइआ नायबिजिरनो थांखि लादों होनना मोनथिनो मोननाय जादों। बिबानगिरिफोरनि बायदिब्ला नायबिजिरनाया आबुं जानायनि उनावसो उननि थांखिफोरखौ लानाय जागोन। फरायसाफोरनि गेजेराव बे थासारिया जिंगा लाबोदों, नाथाय बिबानगिरिफोरा आनजादखौ थाबैनो मोजाङै खुंफिननाय जागोन होनना खोथा होदों। अरुणाचल प्रदेशनि जागुननिफ्राय मोनसे गिदिर खौराङा सोराङाव फैदों। सांलां जिल्लानि मियायुं ओनसोलनि सांगिं गामियाव थांनाय साननि फुंनि समाव रैखाथि हान्जा आरो उग्रपन्थिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जाथाया सोमजिदों होनना मोनथिनो मोननाय जादों। बे नायबिजिरनायखौ आसाम राइफलनि गेजेरजों उग्रपन्थी अभियाननि हेंथायै खालामनाय जादोंमोन आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला सांगिं ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो होबथाजानाय फसंथान NSCNनि थांलाय फैलाय खालामनाया बांदोंमोन आरो बेनि खौरां मोननानैनो थांनाय सानखालि फुंनि समाव हाग्राबारि गेजेराव नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। बे समावनो मोन्नैबो हान्जानि गेजेराव गावलायनाय जायो आरो बेवहाय NSCNनि 2 केडारफोरा जिउ खोमानो गोनां जादों। एरैहाय माखासेखौ जोखोम जादों होनना सन्देह खालामनाय जायो। जाथायनि उनाव भारतनि म्यानमार सिमा ओनसोलाव रैखाथिनि बेबस्थाखौ बांसिनै गोख्रों खालामनाय जादों आरो गासै ओनसोलाव हाई एलार्ट होनाय जादों होनना मोनथिनो मोननाय जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खुंथायाव फैफिननाय लोगो लोगोनो आसामाव पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाया सोलिदों होनना मोनथिनो मोननाय जादों। जुवारिनि हेंथायै सोलिदों गोख्रों नायबिजिरनाया। थांनाय सानाव लखिमपुराव जागायदों बे गोख्रों नायबिजिरनाया। आथिखालाव फारफ्रोमथिंनिफ्रायबो जुवा खेलाफोरनि हेंथायै नायबिजिरनाय सोलिसिगोन आरो जुवा होगिरिफोरखौ गोख्रों साजा होनाय जागोन होनना मोनथिनो मोननाय जादों। चिराङाव खावना लाबोनाय मोसौफोरनि गारिखौ हमनो मोन्दों होनना मोनथिनो मोननाय जादों। गं 6 खावना लाबोनाय मोसौफोरनि बजाय गारिफोरखौ राइजोफोरा हमनो मोन्दों। गारियाव गासै 50 खावना लाबोनाय मोसौ दङमोन होनना मोनथिनो मोन्दों। गारि ड्राइभारा फोरमायनाय बायदिब्ला मोसौफोरखौ बेंटल बाजारनिफ्राय नांला बाजाराव लांगौमोन, नाथाय बेनि गेजेरावनो राइजोफोरजों हमजायो।